गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आं बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समावहाय गोबाव खालामालाबानो नोंथांमोननो आङो सिनायथि होनि सोर बिथाङा आरो आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। अब्ला फै जों गिबियावनो मिथिनानै लाग्रोनि बे समावहाय। आरो आसा खालामो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथिनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरबावदों फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां कमेन्टारनि मुङानो जाहैबाय फुंबिलि बसुमतारी। अब्ला बे समाव बिथां फुंबिलि बसुमतारीखौ आं स्पेसियेलि दिनैनि बे भिडिअआवहाय आङो वेलकाम खालामदों आरो बिथांखौ गावनि कमेन्टनि थाखाय आंनि बे JNO इउटुब चेनेलनिफ्राय थेंक इउ आङो बिथांखौ जासिहरदों। अब्ला बे समाव जोङो मिथिनानै लानि फै बिथाङा मा कमेन्ट लिरनानै हरदों। बिथाङा बेबायदि लिरहरदों, इसोरनि खुलुमग्रा न'खौ मानो गिर्जा बुङो? अन्नानै भिडिअआव खिन्था आदा, जय जिशु। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? बिथां फुंबिलि बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों? बिथाङा बुंहरदों आरो लिरहरदों आरो भिडिअनि गेजेरजों लाबोनो थाखायबो आंखौ दिनै खावलायहरदों। बिथांनि सोंनाया दिनै बेनो जाहैबाय जे इसोरनि खुलुमग्रा न'खौ मानो गिर्जा न' बुङो? बिथाङा जानो हागौ बेनि सायाव गोथौयै मिथिनो लुबैदों। आरो दिनै बेल' नङा, जानो हागौ जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्राबो बेफोरबायदि सोंलुफोर थानो हागौ, साननायफोर थानो हागौ। दा बिथां फुंबिलि बसुमतारीनि जे कमेन्ट, बे कमेन्टखौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आंनि फिसा नलेज रोंगौथि मिथिनायजों नोंथांमोनजों आं बेखौनो दिनै शेयार खालामनो सानबाय। अब्ला बे समाव नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय आरोखि। अनजाग्राफोर, जेब्ला जिशु ख्रिस्टआ बे संसाराव दङमोन, अब्ला बे समाव गिर्जा होननाय सोदोबानो जोंहा दिनै गैयामोन ना? गिर्जा होननाय सोदोबानो गैयामोन बा गिर्जा न'आनो गैयामोन होननानै जोङो बुंनोबो नांगोन आरोखि। नाथाय जेब्ला फोरबो जिशु ख्रिस्टआ मानसिनि पापनि थाखाय बा मानसिनि पापखौ बानस'नानै गावनि जिउखौ क्रुसनि सायावहाय बलिदान होखांनायनि उनावहाय, हाखराव फबजाखांनायनि उनाव बा हाखरनिफ्राय सिखांफिननानै, थैनायनिफ्राय सिखांफिननानै गावनि सेलाफोरनि मोखाङाव फोरबो जिशु ख्रिस्टआ जोमैजों जे सोरगोआव लांखोजाफिनो, बा जेब्ला जिशु ख्रिस्टआ सोरगोआव थांफिनो, बे थांफिनखांनायनि उनावनो बै समनिफ्रायनो जिशु ख्रिस्टखौ मानिग्रा, जिशु ख्रिस्टनि आदेशखौ लाग्रा मानसिफोरखौ मानसिफ्रा, बै समनि मानसिफ्रा ख्रिस्टियान होननानै मुंखौ जेनदों। आरो बेनि सिगां ख्रिस्टियान सोदोबानो गैयामोन। आरो बेनि उननिफ्रायनो दिनै बे गिर्जा सोदोब्लाबो, बे गिर्जा सोदोबाबो जों सुबुं माहारिनाव बे फैदों आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला जों मिथिनानै लानि मानो दानि मुगायावहाय इसोर खुलुमग्रा न'खौ मानो गिर्जा बुङो ना? जों बेखौसो जों दिनै मिथिनानै लानि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि मुगायाव गिर्जा बुङोब्ला मिथियै रावबो गैया। गिर्जाया जाहैबाय जों सुबुं माहारिजों डिजाइन खालामनानै लुजानाय गंसे न' ना? दिनै बे गंसे न'। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बे गिर्जा न'आवनो थानानै जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्रा मा खालामो दिनै मिथिगौ ना? बे न'आव थानानैनो बा बे गिर्जा न'आव थानानैनो मा खालामो? इसोरखौ खुलुमो। आरो बे गिर्जा न'आव थानानैनो आर'ज खालामो। आरो बे गिर्जा न'आव थानानैनो बाइबेल स्टाडि, दैट मिन्स बाइबेल रिडिं, बाख्नायनाय, सिबिनाय, खुलुमनाय, फोथायनाय, धोरोमनि बा जोंनि ख्रिस्टियाननि मावनांगौ हाबाफारि, इसोर खुलुमनायनि मावनांगौ हाबाफारि, बे गिर्जा न'आव थानानैनो गासैखौबो दिनै खालामजोबो, मावजोबो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो बे न'खौ इसोर खुलुमनोसो दिनै लुदों। आरो बे इसोर खुलुमनो लुनाय न'खौनो दिनैनि बे मुगायावहाय दिनै गिर्जा न' होननानै मानसिफ्रा दिनै मुं होदों आरो नाम होदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो जोङो बेखौ मिथिनानै लाबावनि
बे गिर्जा सोदोब बा बे चार्च सोदोबा इंराजियाव चार्च जोंनि बर'नि गिर्जा आरो बे सोदोबा मानिफ्राय फैदों बेखौ जों दिनै एसे गुसुङैनो मिथिनानै जों लाबावनि अब्ला अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे गिर्जा अर्थात चार्च सोदोबा ग्रीक सोदोब एक्लेसिया बे सोदोबनिफ्रायसो दिनै फैदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङै खोनादों जे बे चार्च सोदोब बे गिर्जा सोदोबा ग्रीक सोदोबनिफ्राय फैनाय ना एक्लेसिया बे सोदोबनिफ्रायसो दिनै चार्च बा गिर्जा बे सोदोबा फैदों आरोखि दिनै बे एक्लेसिया सोदोबा बा बे सोदोबनि मिनिङा बा बे चार्च सोदोबनि बे गिर्जा होननाय सोदोबनि मिनिङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे एक्लेसिया सोदोबनि मिनिङा बेखौनो दिनै जोंनो फोरोङो बा जोंनो खोन्थायो बेखौनो बिनि मिनिङा दिनै बेबायदि जायो आरोखि बिनि मिनिङा जे ज' लोगो लाज्लायनाय बा इसोरखौ खुलुमनो थाखाय मा ज' जानाय मानसिनि फालो बेखौ दिनै मिथिहोयो बे एक्लेसिया मिनिङा आरोखि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बे एक्लेसिया सोदोबनिफ्रायनो दिनै गिर्जा बा चार्च सोदोबा फैदों आरो बिनि मिनिङानो जाहैबाय खनसेबाव जे ज' लोगो लाज्लायनाय आरो ज' जानानै इसोरखौ खुलुमनाय मोनसे मानसिनि हान्जा दिनै जोङो बेखौ मिथिनो मोनो आरोखि थ' बेनिखायनो जे जायगायाव ज' जानानै इसोरखौ खुलुमदों दिनै बे न'खौनो बे इसोर खुलुमनाय न'खौनो दिनै जों सुबुं माहारिया मा बुङो गिर्जा होननानै बुंनाय जाबाय आरोखि माने एक्लेसिया चार्च दिनै बेखौ बुंनाय जाबाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो बिथां फुंबिलि बसुमतारियाबो खोब गाहामथारै बे गुसुं आंनि एक्सप्लेनेसन होनायजों बुजिबाय मिथिबाय होननानै आं मिजिंथिहरदों आरो दिनै बेल' नङा आरो बे इसोर खुलुमनो जायगा खालामनाय बा न' लुनायखौनो दिनैनि बे मुगायावहाय बिराद स्पेसियेल दिनै बे न'खौ बाहायनाय जायो साजायनाय जायो खालामनाय जायो ना गोबांथार इसोरखौ खुलुमनाय दामनाय देनायफोरजों समायना साजायनायफोरजों डिजाइनफोरजों बुंफब होनाय जायो आरो बेयाव इसोरखौ बिराद गोथौयै आराधना दिनै खालामनाय जायो आरोखि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा मिथिबायना बे गिर्जा न'निफ्रायनो जों सुबुं माहारिया इसोरजों बिराद गोथौ सोमोन्दो दिनै लाखियो ओरैबायदि गोथौ दिनै सोमोन्दो लाखियो बिराद गोथौ आरो दिनै बेल' नङा गोबांथार स्पिरिचुवेल मेटार्स दिनै बे गिर्जा न'निफ्रायनो दिनै जायो आरो मा खालामो इन्सपाइरेसन गोबांथार रिसिभ दिनै खालामनो हायो आरो दिनै बेल' नङा इसोरनि जे प्रेजेन्स गॉड्स प्रेजेन्सखौ इसोरनि प्रेजेन्सखौ एक्सपिरियेन्स दिनै खालामनो हायो बे गिर्जा न'आव थानानैनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो दिनैनि मुगायाव बे इसोर खुलुमग्रा न'खौ जों सुबुं माहारिया गिर्जा बुङो आरो बे गिर्जाया जों ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखाय इनायनो स्पेसियेल जायगा बा प्लेस आरो बे जायगायावनो इसोरजों गोथौ जों दिनै सोमोन्दो लाखिनो हायो इसोरखौ खुलुमनो हायो आरो सिबिनो हायो जों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय आंनि बे गुसुं आरो फिसा आंनि नलेजजों शेयार खालामनायनि दुवारै ना बिथां फुंबिलि बसुमतारिया दिनै रोखा जाबाय दा माने इसोरनि खुलुमग्रा न'खौ मानो गिर्जा बुङो बेनि सायावहाय आरो बेजों लोगोसे सोरबा बिथां फुंबिलि बसुमतारि बायदि साननायफोर बेबायदि दङब्ला रोखा जाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौ मिजिंथिहरबाय अब्ला हामबायसै ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर उननि समफ्राव नोंथांमोनजों बेबायदि कमेन्टफोरनि गेजेरजों बा इसोरनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राफोरनि गेजेरजों नोंथांमोनजों जोङो बा आङो लोगो मोनज्लायबावगोन थ' हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय।